हेलो लोगोफोर फिन नोंथांमोनखौ जोंनि गोरलै चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय स' दिनै जोङो आगोलनि बायदिनो बे क्लास 10 नि 3 नाम्बार लेसननि जोङो सिरिज स्टार्ट खालामगासिनोमोन स' बे दिनै जोङो मोनफैबाय 19 पार्टआव स' बे पार्टआव जों सोलोंगोन 3.6 नि आद्रा थानायफोरखौ स' दा जोङो दाखालि नैनि आगोलनि मेथ्सआव माने प्रिभियास मेथ्सआव जों खालामदोंमोन जे 3.6 नि 2 सिम 1 नि 2 सिम स' जोङो दिनै 3.6 नि 3 निफ्राय स्टार्ट खालामगोन स' थार्ड नाम्बाराव दङ जोंनिया लोगोफोर दिनै 3.6 नि 1 नि थार्ड नाम्बार स' गोबाव खालामालासिनो खालामदोंसै स' गिबि नोंथांमोनखौ आं बुंनो खावलायनो सानो दे नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानबा जुदि जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो जाहाथे लोगोफोरनो शेयार खालामज्लाय जाहाथे सबनियाबो मा जायो जोंना हेल्प जाज्लाय स' दा होनाय दङ given 4 by x plus 3y equal to मा होनाय दङ 14 होनाय दङ आरो मोनसे मा होनाय दङ जोंनिया होनाय दङ 3 by x minus 4 by y equal to बेसेबां 23 दा नाय जोंनिया नैबे मोनसे y आ जोंनिया बोखाव खोन्दोआव गैया जोंनिया माबे बोखाव खोन्दोआव दङ नै मोनसे आरो x थानाया बोखाव खोन्दोआव दङ स' दा जोङो आगोलनि बायदि मोननैबो बोखाव खोन्दोआव थायोबा जोङो y खौबो हमना लागोमोन x खौबो हमना लागोमोन बाट नैयाव जोङो y खौ हमनो नाङा मानोना y आ जोंनिया बोखाव खोन्दोआव गैया स' दा जों सिम्पलि हमगोन लेट 1 by x equal to v नोंथांमोना आगोलनि बे 1 2 खौ जुदि नायाखैब्ला नायना ला आगोलनि बे भिडिअ 18 नाम्बार पार्टआव स' therefore जों मा लिरनो हायो 4.1 by x plus 3y equal to बेसेबां 14 नैखौ 4 खौ सिगाङाव लाबाय 1 by x आ 1 by x थाबाय so implies that 1 by x equal to बेसेबां v so 1 by x नि जायगायाव जों मा फज'खो v फज'बाय नैखौ मा होखाङो इक्वेशन नम्बर 1 सिमिलारलि थिक बिदिनो नैखौबो 3.1 by x लिरदों so 4y equal to 23 so implies that 3.1 by x equal to जों बेसेबां हमदों लोगोफोर लेट होननानै हमदों जोङो v so नैखौ आं v होबाय minus 4u equal to बेसेबां 23 दा आं नैखौ होनोसै 2 नाम्बार आं दाख्लैनो होनखादों जे नोंथांमोना बेखौ गोसो बायदि जायखिजाया मेथड खालामनो हायो जों सोलोंखाबाय मा मेथड सोलोंदों लोगोफोर आं रिभाइस खालामबाय मा मेथड खोमोरनाय आदब फज'स्लायनाय आदब आरो जाबाय दानखाव सानजाब आदब नोंथांमोना जायखौ इजि मोनो बे मेथडजों खालामबानो जाबाय आङो दा खोमोरनाय आदबजों खालामनोसै स' खोमोरनाय आदबजों खालामनांगौबा जोङो भेरिएबलनि सिगाङाव थानाय कनस्टेन्टफोरखौ जों समान खालामनांगौ जायखिजाया मोनसेनि हक्ट'बा भिनिखौ हक्ट'बा 3 नि मानखौ स' दा आं v खौनो समान खालामनोसै स' 3 जों 1 खौ 3 जों सानजाबबा मा मोनगोन 12v plus 339y equal to 3 4 जा 12 3 1 जा 1 3 1 जा 3 3 जों आरो 1 जों मा मोनगोन बे 4 दानिखौ जों क्वेश्चन नम्बर 3 थिनिफ्राय 2 नाम्बारखौ 2 खौ 12 खालामनो गारनाय माथो सानजाबगोन आं 2 नाम्बार इक्वेशनखौ 4 जों सानजाबगोन 4 जों सानजाबनाय लोगो 3 4 जा 12 जाबाय 12v minus 4 4 जा 16y equal to 4 3 जा 12 4 2 जा 8 8 जों 1 जों 9 नैखौ मा नाम्बार होनसै आं इक्वेशन नम्बर 4 so therefore दा मा खालामगोन 3 minus 4 माने 3 इक्वेशन दो 4 इक्वेशन जों माइनास खालामबाय so दा 12v plus 9y minus 12v minus नै प्लस दो मा जायो बे प्लस 16y equal to 42 minus 92 12b plus minus cancel लोगोफोर so implies that 9 दा आं डाइरेक्ट खालामखानोसै 9y जों 16y दाजाबबा जों बेसेबां मोनगोन 25y equal to 2 निफ्राय 2 थांबा बेसेबां लाथिख' एबार 9 निफ्राय 4 थांबा बेसेबां माइनास जागोन माइनास 9 निफ्राय 4 थांबा जेबो जागोन 5 so implies that y equal to minus 50 by बेसेबां 25 so नै जों इदि केन्सेल खालामबा 2 मोनबाय so equal to बेसेबां मोनगोन जोङो minus 2 so दा बे 2 नि मानखौ जायखिजाया फज'ना नै 1 नंगौनो फज'ना होनसै therefore y नि मानखौ 1 नङाव फज'ना 1 नङाव फज'ना मोनो लोगोफोर नै 1 नङाव फज'नसै आङो नै मा दङ 4v plus 3y equal to 14 so 1 implies that 4v plus 3y ना 3y नि माना बेसेबां लोगोफोर -2 equal to बेसेबां दङ नियाव 14 so implies that
इबे जाय 4v ओमफ्राय 3 2 जा 6 ओमफ्राय प्लस से माइनस से माइनस 6 इक्वल टू बेसेबां 14 so implies that 4v equal to 14 plus 6 so implies that 4v equal to बेसेबां जागोन इबे 20 so दानि थिं खालामबा मा जाखो v equal to 20 by 4 equal to बेसेबां मोनखो दा 20 by 4 माने बेसेबां मोनखो जों दा 5 so दा y नि माना -2 v नि मानखौ मोनबाय 5 बा जोंनो दा x आरो y नि मानखौ दिहुननो होदों so दा जों अगेन x नि मानखौ जों मा हमदोंमोन 1 by x equal to जों हमदोंमोन v so दा सिम्पल v फजना होदो लोगोफोर दा जों मा खालामगोन बिनि उनाव बाट नाथाय ना लिरबानो जाबाय इनि उनाव नाथाय 1 by x equal to v but 1 by x equal to दा v नि मानखौ बेसेबां मोनखो लोगोफोरनिया v नि मानखौ बेसेबां मोनखो 5 बिनि जायगायाव 5 फजबाय आङो बेखौ उल्टायना होबाय x आ थांबाय होमबानि 1 थाय सिङाव 1 दंमोन नालाय 1 आ साव थांबाय सिङाव मा फैखो 5 दा जों मा मोनखो लोगोफोर x नि मानखौ जाबाय 1 by 5 आरो v नि माना जाबाय y नि माना जाबाय बेसेबां y नि माना मा मोनखो -2 दा अगेन जों नेक्स्ट नाम्बार खालामलायनोसै थर्ड नाम्बारा जोब्बाय जोंनिया फोर्थ नाम्बार खालामलायनोसै फोर्थ नाम्बाराबो बेबायदिनो जागोन लोगोफोर हमना लानांगोन नैनि अंकआ आं आगोलनिफ्रायनो बुंखाबाय थादों जे नैनि अंकआ मा जायो जोंनिया very most important so नोंथांमोना बेनिखायनो मा खालाम नैनि अंकफोरखौ हाजासे माने प्रेक्टिस खालामबाय था फारसेनिफ्राय बेनि उनाव दङ दा जों एन्सारखौ चेक खालामना नायनोसै लोगोफोर एन्सारा जुदि मिलायदोंना मिलायाखै दासो मा खालामदोंमोन नोंथांमोना एन्सारखौ चेक खालामना नायबानो जाबाय सिदागे एन्सारा होनाय थाखायो बिजाबनि उनथिं -2 आरो 1 by 5 बिसोर लोगोफोर जाबाय दा नेक्स्टनि एन्सारा दङ 4 आरो 5 दा नेक्स्ट खालामसै खै नाम्बार दिबाय 4 नाम्बारा दङ नैबे 4 नाम्बारा लोगोफोर 2019 आरो 2017 फैदों गोसो लाखिबि 2019 2017 फैदों दा 2016 21 आव फैनायनि चान्सबो दं माथिक नायना दोनबानो जायो 1 by y - 2 equal to 2 आरो मोनसे मा दङ 6 by x - 1 3 by y - 2 equal to 1 सिमिलारली ना दानि बायदि नंगोन दानि मा दङ x - 1 नैबे x - 1 y - 2 बेबायदि थाबा तो लेट हमसे जि दङ 1 by x - 1 equal to मा हमसे आङो v आरो 1 by y - 2 equal to मा हमसे आङो u 1 by x - 1 equal to v 1 by y - 2 equal to u हमबाय so therefore जों मा लायो नैखौ मा लायो जोङो 5 नि सिङाव लाबाय 1 by x - 1 जागोन प्लस नैबे 1 by y - 2 equal to 2 so implies that 5 dot 1 by x - 1 माने जों लिरदों v आरो 1 by y - 2 माने जों लिरदों u equal to 2 नैखौ आं इक्वेशन नम्बरनि 1 so similarly नैखौ जों माबायदि लिरनो हायो 6 dot 1 by x - 1 3 dot 1 by y - 2 equal to 1 so implies that 6 1 by x - 1 माने जों मा हमदों v - 3 1 by y - 2 माने मा हमदों u equal to 1 दा सिम्पली जों दानखौ सानजाबाद माने फज'स्लायनाय आदबजों खालामसै फज'स्लायनाय आदबजों खालामबा जोङो भेरिएबल्सखौ मिलायना लानांगौ स' दा नैबे 3 दं नालाय नैखौ जों 3 खालामनांगौबा जोङो 1 जों मा खालामगोन 3 जों सानजाबनो हागोन सिम्पली therefore 1 3 सानजाब 3 equal to 3 सानजाब 15v plus 3 जों इउदों 3u equal to 3 2 बेसां 6 नै खनसे आङो 3 नाम्बार दा मोनबाय 3u सिम्पली मोनखाबाय so therefore नै निफ्राय 3 खौ जों मा खालामगोन प्लास खालामगोन मानोना नै डिफरेंट सिम्बल दङ नै नेगेटिव नि मा दङ पजिटिव दङ so therefore 2 प्लस 3 आगोलावनो एक्सप्लेन खालामखानाय जादों बेखौ माला प्लास खालामगोन माला माइनास खालामगोन नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ नायबानो जाबाय जुदि बुजि मोनाखैबा माबायदि खालामो होननानै so 6v minus 3u plus 15v plus 3u equal to 1 plus 6 so that 3u cancel dan इनिफ्राय बिदिं प्लास खालाम बेसां 21v आरो नैबे बेसां मोनगोन जोंनिया 7 so implies that v equal to 7 by 21 equal to निखोरान बा बेसां निखोरान बा 21 के 7 जिरा बेसां 3 so v equal to बेसां मोनगोन जोङो लोगोफोर v equal to 1 by 3 so दा v नि मानखौ सिम्पली जायखिजाया मोनसे फज'ना होदो therefore v नि मानखौ आं 1 नङाव फज'नोसै 1 नङाव
फजना मोनो आं सेन्टेन्सफोरखौ मा जालिना होआखै दे लोगोफोर होमबा बुंनानै होदों आङो नैबे मा v नि मानखौ से नंबर फजना मोनो नै से नंबर फजनसै आङो 1 implies that 5v नि माना बेसेबां 1/3 v नि जायगायाव 1/3 फजबाय प्लास u equal to 2 so implies that 5/3 plus u equal to बेसेबां 2 दा बेखौ जों केलकुलेसन खालामनो गारनायफोरखौ हमना लानोसै लोगोफोर बेखौ मोनसे आङो दानि उनाव दानि थिं लिरनानैसै आङो 5/3 इथिलांसै आङो u equal to 2 minus 5/3 so implies that 3 2 से लाबाय 3 2 6 minus 5 u so implies that u equal to बेसेबां 6 निफ्राय 5 थांबा बेसेबां 1/3 so दा u equal to बेसेबां मोनखो जोङो 1/3 इनिफ्राय v equal to बेसेबां मोनखो जोङो 1/3 so therefore दानि फजना दो 1/x minus 1 equal to v नैनि उनाव लिरबा नैनि उनाव लोगोफोर नैनि उनाव बेखौ लिरबे therefore 1/x minus 1 equal to v so implies that 1/x minus 1 equal to v नि माना बेसेबां 1/3 so equal to x minus 1 equal to 3 माने उल्थाय जोंना हाबाय x/1 खौ गोजौथिं लांबाय and 3 खौ गोजौथिं लांबाय so x minus 1 equal to 3 जाबाय so implies that x equal to 3 plus 1 खौ माइनास 18 ला बाय 3 ला मा जायो प्लास जागोन so नैबे बाय 3 x नि माना मा मोनखो 3 similarly आरो मोनसे मा होनदों 1/y minus 2 equal to बेसेबां u so implies that 1/y minus 2 equal to u नि माना बेसेबां 1/3 so implies that y minus 2 equal to नैबे जाबाय 3 so implies that y equal to 3 plus 2 equal to बेसेबां 5 so दा y नि माना बेसेबां मोनदों लोगोफोर y नि माना मोनदों 5 आरो x नि माना मोनदों बेसेबां 4 so एन्सारखौ चेक खालामना नायनोसै y नि माना 5 आरो x नि माना 4 जाबाय लोगोफोर so दा नेक्स्ट क्वेश्चनखौ खालामना नायनोसै दानि बायदि नैबायदिनो एखे आरोना नेक्स्टआबो so दा नेक्स्टआ मा नाम्बारथाय नेक्स्टआ जाबाय 5 नम्बर होनाय दङ 7x minus 2y by xy equal to 5 आरो होनाय दङ 8x plus 7y by xy equal to 15 दा नैखौ जोङो नैबायदि सेपारेट खालामनो लिरना लानांगोन 7x by xy minus 2y by xy equal to 5 इनफार आरो नैखौबो 8x by xy plus 7y by xy equal to 15 माने मा खालामगोन लोगोफोर जास्ट सिम्पली नैबायदि आरोना जेनेबा नैबायदि थाबा 1 plus 2y जुदि नैबायदि थायोबा जों बिबायखौ माबायदि नायो 1/2 plus 2/2 माने नै 2 जों नै 2 खौ एक्सट्रा खेबसे खालामबाय ओमफ्राय नै दों बिनि एक्सट्रा एक्सट्रा खालामबाय आरो नै प्लास दोंबा बे प्लास माइनास दोंबा माइनास बेबायदि सिम्पली माने बेखौ जोङो एक्सपान्ड खालामनो नागिरनाय जाबाय आरोना लोगोफोर नैखौ जोङो नैबायदि एक्सपान्ड खालामनानै लिरनो हायो बेखौ सोलायबानो जाबाय दानिया मा खालामनांगोन बे x जों मा जाखो जोंना केन्सेल y जों मा जाखो केन्सेल बे x जों x केन्सेल y जों y केन्सेल स दा जों मा मोनखो नैखो 7/y प्लस माइनास 2/x equal to 5 आरो मोनसे जाबाय 8/y plus 7/x equal to बेसेबां 15 so therefore हमसे let 1/y equal to मा मोनसे आङो v आरो 1/x equal to हमसे u so therefore 7.1/u minus 2.1/x equal to 5 नै ओरैबायदि लिरबाय आङो दा 1/u माने 1/y माने मा हमदोंमोन जोङो v फजोबाय 2.1/x माने u फजोबाय equal to बेसेबां 5 so दा again दा नैखौ माबायदि लिरनो हायो नै फुंनिखौ दा 8.1/y लिरनो हायो 8 खौ सिगाङाव लाबोनानै प्लास 7.1/x equal to 15 so implies that दा नै मा जागोन 1/y नि जायगायाव v बुझनोसै 8v plus 7u equal to बेसेबां 15 नैखौ 1 होनसै आं नैखौ मा होनसै 2 नम्बर इक्वेशन दा जोङो इखौ खमोनाय आदबजों खालामसै स खमोनाय आदबजों खालामबा 1 खौ जों 7 जों सानजाबनोसै 7 7 49v minus 14u equal to बेसेबां नैबे 35 नैखौ होनसै थर्ड नम्बर स सिम्पली नैखौबो खालामसै आङो 2 into 2 को मादो सानजाबनांगोन नै दों होमबाना जों नै सानजाब 2 बेसेबां मोनगोन जोंना 14 मोनगोन implies that नै सानजाब 8 9 बेसेबां 16v plus नै 7 बेसेबां 14u equal to नै बेसेबां 30 मोनबाय स नैखौ होनसै आङो मा 4 नम्बर इक्वेशन स therefore थर्ड खौ मा खालामगोन जोङो निउ माइनास जों निउ प्लास दङ स थर्ड प्लास मा खालामगोन
4 प्लास खालामनांगोन इखो 49 v आरो नोंथांमोना बेबायदिखौ माबायदि खालामो नोंथांमोना जुदि रोङाब्ला जोंनि डिस्क्रिप्शन बक्सआव लिंक होनाय दङ प्रिभियास भिडिअफोरनि बे भिडिअफोरखौ नायनानै सोलोंना लाबानो जाबाय आगोलाव जि सोलोंदोंमोन बेफोरखौ खेबसे नायफिनबानो जाबाय बावबायबा स' दा नै 14 v दं सरि नैबे वाइसो इउसो 14 u जों 14 u मा केन्सेल ओमफ्राय नैबे 49 v जों 16 v प्लास खालामबा बेसेबां जागोन 9 जों 16 माने 5 v ओमफ्राय 1 5 नैबे 65 जाबाय इक्वल टू बेसेबां जाबाय 0 निफ्राय 5 जों प्लास खालामबा 5 3 3 मा जागोन नैबे 65 so implies that v equal to 65 by 65 equal to 1 बिनि मानखौ बेसेबां मोनखो जों दा लोगोफोर बिनि मानखौ मोनबाय 1 दा सिम्पली नै 1 नि जायगायाव बिनि मानखौ फसंना होदो आंखौ मोनसे लोगोफोरनि खिनाखौबो so दा सिम्पली नै v नि मानखौ 1 मोनबाय नालाय v नि मानखौ सेनङाव फसंना मोनो नै सेनङाव 1 implies that 7v v नि माना बेसेबां 1 नै v नि जायगायाव 1 फसंसै आं 1 माइनास दङ ओमफ्राय 2u दङ 2u इक्वल टू बेसेबां 5 नैबे इनटु हा so इक्वल टू माइनास 2u 7 गैथिं लाखानोसै 7 1 जा 1 and 7 जागोन so बिथिं मा जागोन 5 minus 7 so implies that minus 2u equal to minus 2 जाबाय नैबे माइनास माइनास कैंसिल so u equal to 2 by 2 u equal to 2 by 2 equal to बेसेबां मोनखो जोङो 1 so दा 1 y u नि मानखौ 1 मोनबाय v नि मानखौबो 1 मोनबाय so जों मा हमदोंमोन नाथाय जोङो 1 by y equal to मा हमदोंमोन v आरो 1 by x equal to मा हमदोंमोन u so 1 by y equal to v नि माना बेसेबां 1 आरो 1 by x u नि माना बेसेबां 1 so बिदा उल्टायना होबा y equal to 1 खौ मोनगोन आरो x equal to माखौ मोनगोन 1 खौ मोनगोन so दा y नि मानखौ माने मान मोनखो x 1 आरो x नि मानखौबो जों मोनबाय 1 so दा नेक्स्ट क्वेश्चन खालामलायनोसै so दा नेक्स्ट क्वेश्चना जाबाय 1 नि 6 नाम्बार दङ 6x plus 3y equal to 6xy आरो मोनसे दङ 2x plus 4y equal to 5xy so दा सिम्पली नैखौ जों दा xy जों जोङो रानना होगोन so दा सारनैथिंबो बिथिंबो xy जों रानना होबा मा मोनगोन नाय लोगोफोर 3y equal to नैखौ दा 6xy जों xy जों रानबाय नैथिंबो xy जों रानबाय बेखौबो xy जों रानबाय दा नैखौबो जोङो xy जों राननोसै 5xy by xy दा नै xy कैंसिल नैबे xy मा मोनखो कैंसिल so दा नैखौ मोनबाय 6x plus 3y equal to xy equal to मा मोनखो 6 आरो मोनबाय नै मा 2x plus 4y by xy equal to मोनखो 5 दा लोगोफोर नैखौ खालामना होलासै नैखौ आं मानो खालामना होलिया बेनिफ्राय नैनिफ्राय बै 5 नाम्बार दों सेम नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय 5 नाम्बार दों नैनि आगोलनि अंकजों जाय खालामदो जोङो बिजों नैनिफ्राय बाकिखिना स्टेपा एकदम सेम गिनांगौ गैया नोंथांमोना बेखौ एक्सट्रा खालामनानै लिरना लाबानो जाबाय 5 नाम्बारखौ जेरैबायदि खालामदों आङो ओरैबायदि रुलदो खालामबानो जाबाय आं दा 7 नाम्बारखौ खालामना होखानोसै लोगोफोर स' दा आंनिखौ नोंथांमोननि खायनो होमवर्क हिसाबै दोननाय जाबाय आरो नोंथांमोना हायाबा कमेन्ट बक्सआव लिरना होबानो जाबाय जाय हादों जाय हायाखै स' दा आं खालामनोसै 7 नाम्बार दा 7 नाम्बाराबो एसे मोस्ट इम्पर्टेन्टआनो होनजायो मानोना बे 2018 आव फैदों स' 10 by x plus y plus 2 by x minus y equal to बेसेबां होनाय दङ नैबे 4 आरो मोनसे होनाय दङ 15 by x plus y minus 5 by x minus y equal to minus 2 लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालामनाङा जों क्वेश्चन चैप्टार वाइज क्वेश्चन एन्सारखौ डिसकासन खालामथारगोन प्रिभियास इयार्स 10 इयार्स बिफोर क्वेश्चन एन्सारखौ जोङो मा खालामगोन डिसकासन खालामगोन भिडिअनि थ्रुजों स' दा नैखौ दा लेट हमसै आङो लेट 1 by x plus y equal to मा मोनसे आङो v आरो 1 by x minus y equal to मा मोनसे आङो u माने नै x plus 1 नैखिना हमबाय मा 1 by x plus 1 equal to v आरो 1 by x minus y equal to मा हमखो आङो u so therefore नैखौ जों माबायदि लिरनो हाखो दा 10 dot 1 by x plus y equal plus 2 dot 1 by x minus y equal to बेसेबां 4 so implies that 10 नैखिनाखौ जों मा हमदोंमोन बेखिनाखौ जों मा हमदोंमोन बेखिनाखौ u v so 10v plus नैखिनाखौ आरो मा u 2u equal to 4 नैखौ होनसै आं क्वेश्चन नम्बर 1 नैबे लोगोफोर 4 हा थिग बिदिनो सिमिलारलि नैखौ माबायदि लिरनो हागोन जोङो 15 dot x plus y minus 5 dot
x minus y equal to minus 2, so implies that 15 1 by x minus y. लोगोफोर नैनिफ्राय बेबायदि कनभार्ट खालामनायखौ रोंदोंना रोङाखै? माने नै 15 खौ सिगाङाव लाबाय डट होबाय ओमफ्राय 1 by x नि दा जेबो गैया माने 1 आ थालांबाय 1 by x plus 1 y बेखौ लिरबाय आरो नैखौबो सिमिलारलि बिदिनो लिरदों आं नैबे दा बिदिनो लिरनोसै नैखौबो बिदिनो लिरनांगोन 5 dot 1 by x minus y. So दा नैखिना जोङो v माइनास नैबे 5 by 5u इक्वल टु बेसां माइनास 2 नैखौ होनोसै आङो इक्वेशन नम्बर 2. दा जोङो मोननै आदबजों खालामनोबा बेजों मा खालामनांगोन जोङो भेरिएबलफोरखौ जोङो सेम खालामनांगोन. दा जुदि भेरिएबलखौ सेम खालामनांगौबा जोङो नैखौ 1 खौ माजों सानजाबनोसै आङो 5 जों सानजाबनोसै. मानो होनबा 5 नैजों सानजाबा मा जागोन 10 जागोन आरो नैखौ 5 नैजों सानजाबा 5 नैजों सानजाबा 10 मोनगोन. So 5 15 50 v जाबाय नैबे प्लास 5 जों 2 जों 10 u इक्वल टु 5 4 बेसां 20 नैबे जाबाय थर्ड नम्बर इक्वेशन. बिदिनो 2 जों मा खालामगोन जोङो 2 सानजाबगोन implies that 2 जों 15 13 30 v माइनास 2 5 बेसां 10 u इक्वल टु 2 2 जा बेसां माइनास 4. So therefore जों मा खालामगोन नैखौ होनोसै आङो 4 नम्बर इक्वेशन. नैखौ मा नम्बर इक्वेशन होनदों आङो 4 नम्बर. So दा नैयाव 10 u नि सिगाङाव प्लास दङ नैयाव 10 u नि सिगाङाव नेगेटिभ दङ. So simply जों मा खालामगोन 3 plus 4. So implies that 50v plus 10u plus 30v minus 10u equal to 20 minus बेसां मोनखो जोङो 4. So implies that 10u cancel. So 15 to 30 to मा जाखो जोंना 80v. So 20 निफ्राय 4 थांबा बेसां जागोन जोंनिया 16. So v equal to बेसां मोनखो जों दा 16 by 80. दा नैखौ गोसोबा नोंथांमोना राननोबो हागोन. दा 2 जों रानबा नैबे 8 ओमफ्राय नैबे 2 जों रानबा बेसां 40 बेनिफ्राय 8 जों 40 खौ रानबा बेसां 5. So बेसां मोनखो दा होनबा 1 by 5. दा v नि मानखौ मा मोनखो जोङो 1 by 5. So again दा v नि मानखौ जोङो मुवा फजनसै मा मोनसे इक्वेशन फजोबा हामगोन आं फजनसै 1 नम्बर इक्वेशन नै 1 नम्बर इक्वेशन नै v नि 1 by 5 नि मानखौ फजनसै आं नैखिनाखौ मोनसे लोगोफोर. So दा 1 by 5 मोनदों ना. So therefore नैखिनाखौबो खोमोरखानो हागोन नैखिनाखौबो नांथ'ला जोंनो नैखिनाखौबो नांथ'ला इक्वेशनखौ नांथा दोनथ'नि आं. So therefore v नि मानखौ 1 नङाव फजना मोनो 1 नङाव फजना मोनो नै v नि मानखौ 1 नङाव फजबा मा जागोन 1 implies that 10 v नि माना बेसां 1 by 5 plus 2u equal to बेसां 4. दा नै 5 जों 10 खौ रानबा बेसां 2. So implies that 2 plus 2u equal to 4. So implies that 2u equal to 4 minus 2. So implies that 2u equal to 4 निफ्राय 2 थांबा 2. So implies that u equal to 2 by 2 cancel खालामबा मा मोनखो जोङो 1 माने नै 2 जों 2 दानबा बेसां 1 by. दा u नि मानखौ मोनबाय 1 आरो v नि मान मोनबाय 1 by 5. दा लास्ट लिरदो therefore 1 by x plus y equal to v. So implies that 1 by x plus y equal to v नि माना बेसां 1 by 5. नैखौ मानसै आं 1 by 5 नाय 1 by x plus y equal to बेसां मोनदोंमोन v. दा नै v नि माना बेसां 1 by 5 फजबाय आङो. दा इखौ उल्टायना होबाय आङो. उल्टायना होबा मा मोनखो x plus y equal to बेसां 5. दा सिमिलारलि नैखौ आं मानसै 5 नम्बर होनसै. दा नैखौबो खालामदोंसै 1 by x minus y equal to जोंना u मोन. दा u नि मानखौ बेसां मोनखो जोङो u नि मानखौ मोनबाय 1. So नैखौबो दा x minus y equal to उल्टायना होबा मा मोनखो 1 मोनबाय. So नैखौ होनसै आं इक्वेशन नम्बर 6. नैबे 5 मोनबाय नैखौ 6 मोनबाय. आरो एसे खालामबावनांगोन लोगोफोर सिन्था खालामनाङा खिन्थु इजियानो आरोना मेथडा बाट स्टेपफोरखौ गोसोआव लाखिबानो जाबाय मानिफ्राय मा खालामनांगोन. दा लास्ट स्टेपआ खोमोरनाय आदब खालामना होलायगोन 5 plus 6 खालामना होदो. दा therefore 5 plus 6 नि 5 जों 6 खालामदों प्लास खालामदों मा जागोन x plus y plus x minus y equal to 5 plus 1. So दा y cancel. So implies that 2x equal to 6. So implies that x equal to 6 by 2 equal to 3. Therefore
x नि मानखौ से नङाव फजना मोनो नै x नि मानखौ से नङाव फजनसै सरि से नङाव फजनो हाया जोङो 5 बा 6 नम्बराव आं 5 नम्बरावनो फजनसै x नि मानखौ नै 5 आव फजना मोनो होनबाय आङो होमबा दा x नि 5 implies z नै x नि जाव मा जागोन x नि मानखौ 3 मोनबाय प्लस y equal to 5 so y equal to 5 minus 3 equal to 2 दा एन्सारखौ चेक खालामसै y नि मानखौ मोनबाय जोङो 2 आरो x नि मानखौ मोनबाय लोगोफोर 3 सो बे भिडिअनि गेजेरजों दिनै जों नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानो नागिरबाय सो नोंथांमोना बिदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था जों हाजासे माने भिडिअ मोजां बेबायदिनो इडुकेशन रिलेटेड भिडिअ होगासिनो दं सो नोंथांमोना बे 3.6 नि 1 नि बे लास्ट मोनसेया मा नाम्बार मोनबे 8 नाम्बार बेखौ नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय आरो जुदि ट्राइ खालामनानै जायफोर स्टुडेन्टआ हायाब्ला कमेन्ट बक्सआव लिरना हो आरो जुदि आं कमेन्ट बक्सआव बेखौ जुदि खालामनानै जुदि लिरना होआबा आङो बेखौ बानायना होनाय जानाय नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि माने थ्रु नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय जे बेखौ हायाखै बेखौबो खालामनो हाखा सार होननानै होमब्ला आङो भिडिअ मोनसेनि एगेन दिहुननानै बानायना होनाय जागोन स' बेखिनिखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायनानै नोंथांनिफ्राय भिडिअ लानोसै स' थाबैनो जों आरोबाव गोदान भिडिअ लानानै नोंथांमोनजों जों सफैफिनगोन बेबायदिनो टिउटरियेल लानानै स' बाय बाय दिनै एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर बाय बाय